खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आं गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबो बरायहरग्रोनाय थाबाय लोगोफोर ओमफ्राय आं दिनै न'आव सफैलायबाय आरोना फुङावनो फैदों दिनैनिफ्राय दायो थांफिनगोन आरोना ओमफ्राय आङो न' स' आरि साफा खालामजोबखांबाय जि आरिबो एसे सुखांबाय आरोना दाखालि आं सुलांनो माबायिनि अखा हादोंमोन नालाय सुलांनो हायाखैमोन नालाय ओमफ्राय ओरैनो दोनलांनायखौ सुखांबाय माखांबाय ओमफ्राय दा संनोसैलाय आरोना जा गरम सान्दुं गोसा लोगोफोर ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ना नोंथांमोना जुदि चेनेलखौ गोदानबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना जाबाय दे लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै नायलांबाय थादो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे ओमफ्राय नै लोगोफोर अमा बेदर लाबोफादोंमोन आरोना दहाय बर' बाजारनिफ्राय नै बेखौ संनोसै माबा टमेट' होनानै संनोसै भाजा एवनोसै आरोना दालि ओंख्रि संबाय बेयाव दालि जानबाय आरोना ओमफ्राय बेयाव पटल फ्राय खालामग्रोदों ओमफ्राय नै बेदरनि थाखाय पियास हाना दोनखाबाय आङो सान्दुं गोसायाव मा नायफैदों मा इयो लाफा रज'बायानो नै जोंहा ओइनो लाइ माखाया ओमफ्राय फांनैसो लाफाया नै लोगोफोर रज'बायानो फारसेनिफ्राय फैबा न'खराव सिना नुलायो लोगोफोर बिदिनो गिदिं गिदिं नायथारसै आं ओरैबायदि थान्दा जिरायनो मोजां आरोना गरमावहाय थाबाय थाथावथाव जों जिरायफैनांसिगोन दसे दा आंना अमा बेदरा फानथारलायबाय ओमफ्राय नै बिलाहिखौ होना होगोन आरोना आङो अमा बेदरावहाय गोबाव जाथारबाय अमा बेदरजों बिलाहि जानाया मोजां एरग्रोनोसै लोगोफोर नै आंना अमा बेदरजों बिलाहिया मोनबाय मोनखाबाय लादो आरो गारि आबौखौ दिहुननो हो नै मोनबाय नै लोगोफोर अमा बेदरा ओंखामाबो ओरैजाय मोनबाय जानोसै नै अमा बेदरजों बिलाहि पटल फ्राय आलु थाइब्रैसो संना लाबाय आं ओमफ्राय दालि ओंख्रि ओमफ्राय लोगोफोर आं इयाव फिसालानि गस्ला गुदुं गांसे सोदों आरोना बिसिनाव साननैसो थानाय जागोन नालाय ओंखायनोथ' थांसै आरोना दा लोगोफोर ओमफ्राय इयाव जानो थाखाय पटल आलु खांखिलर थाइनैसो फुङाव जानो थाखाय एवदों आरोना लोगोफोर ओमफ्राय ओंखाम जाखांनानै नायदों नै जोंहा आसुगुर हानाया गावहासो आरोना आंखौ हानोनो होआ ओरैबायदि जि बिबाबो होआनो ओमफ्राय लोगोफोर आसुगुर हानायखौनो दोनथ'लायनानै जिनो बोरमा बोबथिंनाया बोरमाखौ ओरैबायदि मोजां मोनो बोबथिंबाय थानो गाव माबायाव गेलेबाथाय जि बोबथिंनो ओमफ्राय बिनि दैखौ बै दै लेथ्राखौ दौनो नागिरगासिनो आरोना बोबथिंगासिनो दौनो थाखायनो ओमफ्राय बोरमायाबो लोङा गावहाबो बोबथिङो बिदिनो दसे बोरमाजों गेलेबाय थाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बेनि थाखाय बाय बाय